We want justice. Hari bersangkari গ্রেপ্তার করো। Hari নির্যাতন বন্ধ করো। जिनाहारि खालामनाया मोनसे गिदिर दाय, मोनसे क्राइम। बे बाथ्राखौ नों आंहा बुङाखै, आयेनासो बुंदों। नाथाय जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ साजा होनो रायजो राजाफोरा धरना होनांगौ, खुद्रिनांगौ। बेबायदिनो मैया 8 मार्च मुलुगनां आइजो सानाव आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै गोबां रायजो राजाफोरा We want justice स्ल'गानजों 2 घन्टा खुद्रिसारदों। We want justice. जाहोना जादों जिनाहारि खालामग्राफोरखौ साजा होनांगौ। पर्बतजरा दुलाराय राभा फरायसा आफादा मैया काजिगावनि साब डिभिजननि लांगोना मोखाङाव जिनाहारि खालामनायनि थार बिजिरनाय एबा जिनाहारि खालामग्राफोरखौ साजा होनांगौनि थाखाय 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। 2021 मायथाइनि 14 डिसेम्बराव सासे राभा हिन्जावसाखौ 4 मुस्लिम सेंग्राफोरा इनाय जिनाहारि खालामदोंमोन। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा काजिगावनि सिङावनो बे दुखुनांथाव गिथाव जाथाया जादोंमोन। नाथाय बेनि थार बिजिरनायखौ दिनैसिम मोननाय जायाखै, जायनि थाखाय बे रायजो राजाफोरा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै We want justice स्ल'गानजों काजिगाव साब डिभिजननि लांगोनायाव 2 घन्टा खुद्रिसारदों आरो दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनो थाखाय आरो गैप्रिं ननो उठुंबा मेसेज लाउन बा जिमजो मार सक्सेस टी लगे लो मपंता ननो इगन जस्टिस ननो मिचि गए प्रिंग नांग मिचि मार जगना ना रेप गासे मास्टा ननो उनि बिसने उठुं एडभाइस लाउन ning आरो बेंकनि यो लामा जे सक्सेस लो मानो मिचि रेप गासे तनियो उ मिक तमार बजे लो माने चो जस्टिस तो मामार लो निगा प्रशासन बिबगै आरो इसन दंचा इनि बहुत खस मिचि नष्ट गासे नन गमनिंग मिचि गामै द बहुत दुखित आथना खस मिचि सन थोना तुं अनं थाखाय निं अफां कै रेट गासे मासना आथना बाखरा गुवाहाटी बे मिचि आमै मंगिं गाथान मासाव आरो उनि जिखमाय अभयकोति मिचि सासे गाथान मासाव मिचि दसिना तुं आथना उगन थांनिगा ओ दुष्कृष्ट अनन गमनिंग इगन बाक्तां जे जि मार द लौनिगा अद मामार लौनिगा आरो अनको निं माहाङै सस्ते लौनिगा आरो अनको फासि लाउनिगा मामार किन्तु प्रशासन बिबगै आरो उगना थाकरा निं वार्निं मानायचना आरो इनि 2 गुन 3 गुन निं आन्दोलन गासे मनथंगा उ मिक्ता मारबल लौचरन अनक लेव बाका किन्तु लौचा अनक फुसिलामा फुसि मासरा अनक खमतरिया प्रशासन बिबगै आरो निं जथेष्ट दसमना आथन बारकरान बहुत बार केस लावो उ केस प्रशासन बिबगै आरो हादलाचा उगना सन लंगवा बागा लौचा फुसि मासरा नना जिन फटागाम फिरम फुसि मासा उंगो तलकैमन उ केसो अखरचपतवा उनगमनिं आरो बेमफिनं ब्राक्ता जे उ मारामिक तामलो उनगो उ मिक मारबा मामार लौनिगा उपरे उ मिक मारबा फासि लाउनिगा किन्तु नकल फासिरा निंगो मानायचना फासि लावो बाका किन्तु लाउचा सरकारा उनगमनिं अनको फासि लावन गमनिं आरो बेमफिनं निंगो जथिष्ट मामार लामतारखि ति उथुंब्रांगाम अच्छा बट जे राजनीतिक दो इबे कोन रकम तो राजनीतिक इनवॉल्व साइमा पांगता बखमन अपेक्षा ब्राक्ता अब नन उनि बिसिन उठुंबा जथेष्ट इनवॉल्व साइमा पांगता तार माने कमथरिचा निं जेगन गाना लामा जिति जेगन गाना लामा उ कमनिं मासचा उनन गमनिं ओब्राखा अच्छा सब जगह जे नां कोच मिचिक दे लो मास में पांगता वो उनि बिसिन आप बिगिन अनबा उजेटिमे जे बंजिना उनि बिसिन गमनिं जे कोच मिचिक दो लो मानता आरो उजेति जथेष्ट सस्ति लाउनि गबाखमा निं लामा से दा गाज्रि थासारि जानानै फैदों जोंनि बे बर'लेण्ड हालामाव आरो आसामावबो दा दाब दाब जायगायाव जों खोनागासिनो रेप जानाय जोंनि ट्राइबेलफ्रा जेसेबांखिनि नोङो दा चिराङावबो जानाय आरो दाख्लैसो दिप्लाय खाथियावबो जानानै थांबाय आरो नै दा सानै दाख्लैसो शुक्रबाराव 4 माने मा होनो बेखौ आलदा धर्मनि मोनसे स्पेसिफिक धर्मनि मानसिफोर माबा बिसोरो जेनेबा जेलाव थांनांबाय दाख्लै दा आरो नैबे केसखौ खोनाबाय दा बेनाथ' रेप केसथार आरो जोंनि ट्राइबेलाल' मानो बिदि जाबाय थायो जोंनि ट्राइबेल जाथियाल' मानो बिदि रेप खालामजाबाय थानांगौ माबा मोनसे स्पष्ट बाहाय माबा मोनसे रहस्य थागोन नङा होमबा रहस्य थागोन बे नङाबाथ' ओरैनोथ' जोंनि मानसिखौ एटेक खालामबाय थानो हाया दस्रा जाथिफोर दं गुबुन जातिफोर दं बिसोरखौबोथ' रेप खालामनो हायो जोंनि जातिखौल' मानो जोंनि ट्राइबेल माहारिखौल' मानो रेप खालामगासिनो जोंनि बिनानावफोरखौल' मानो रेप खालामगासिनो आरो रेप खालामनानै मोनसे खोथा दिनैहाय जोङो नुदों FIR खालामनायावबो नोङो चार्जशिटफोरखौ लेट खालामगासिनो जोंनि मानसिफोरखौ आरो मोनसे बिराद गिदिर आयेन जोंखौ माबा खालामगासिनो बाव डिनाय खालामगासिनो बाहाय नैबे बुस्थुखौ SC ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्टखौ बिसोरो दाजाबा जे जायगायाव सासे भिक्टिमा SC and ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्टखौ जुदि दाजाबोबा बाहाय सासे भिक्टिमा बेसारा एसेबाबो अनसुंथाइ मोनगोन गावनि थांनानै थानाय राहानि थाखाय 16 लाख बा मिनिमाम बाहाय 8,25,000नि मोनसे अनसुंथाइ मोनो बेखौबाबो बेसारा एसेबाबो रेहाय मोनगोन बियो दा बेखौ जोंनि पुलिस प्रशासना बेखौ खालामा आरो बेखौ जोंनि मानसिफ्राबो बे आयेनखौ बुजिनानै लाया दा बे गोनांथार आयेनखौ बुजिनायाबो जोंनि मानसिया गोनांथार
आयेनखौ जोङो जुदि रोङाबा जों मिथियाबा जों मारै फाइट खालामनो जास्टिस होनानैथ' जाया आयेनखौ जोंनि मानसिया बुजिनांगोन मा आयेनखौ होयोबा माबायदि सास्ति होनो हागोन बिसोरखौ बेखौ बुजिनांगोन आरो बेखौ आङो स्पष्ट भाबै आं होनो लुगैदों जोंनि ट्राइबेलफ्रा बयबो इउनाइट जा जोंनि एगेन्स्टै जुदि सोरबा बिदि जिनाहारि खालामबावोबा जों खुनु मानिनाय नङा जों 800निफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन दिनै जों अराबा स्टुडेन्ट इउनियनखौ जों सापर्ट होफैदों बाय ट्राइबेल संघनिबो बिथांमोन दङ जोङो बयबो खिन्थु गोरायैनो मोनसे खोथाखौ होनो लुगैयो जों ज' जा खौसे जा ट्राइबेलफ्रा बै जों बिदि जिनाहारि जानायखौ हमथानि आरो स्पेसिफिकलि हिन्जाव माहारिनि सायाव जाखिनि गाज्रि बारहावा जागासिनो बेखौ हमथानि जयैनो जय हिन्द दा नोंथांमोना जे रेप खालामजोब्बाय दा नोंथांमोना मा लुबैयो दा बेनि सायाव जोङो नैबेखौ लुगैदों पक्स'नि सायाव मोनसे केस जानांगौ पक्स' आरो SC and ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्टनि सायाव बे केसखौ दाजाबनांगौ जेरैखि जाया बे मोननै जोंनि डिमान्डआ बेल' बे मोननैनि केसआव दाजाबनांगौ बे मोननैखौ केस माने जों केसआ थांबाय थागोन मानो होनबा कर्टआवसो नालाय ल'आथ' ल' जाबाय थागोन कर्टआव जिखुनु बे मोननैखौ दाजाबनाय लोगो लोगो पहराव फैगोन आरो बे सास्ति मोनगोन जेलाव थाहैगोन आरो जोङो बेखौनो लुगैयो बेखौ कालप्रिटखौ जोङो फासि होनांगौ जेरैखि जाया फासि होनांगौ जाहाथे इयुनाव मालायफ्रा गिनानै जोंनि जाथिखौ जोंनि ट्राइबेलफोरखौ दादांथों बेखौनो जोङो